बिटिआर सोरखारा बिटिआरनि बेन्दोंआव थानाय भेन्सार फरायसालिमानि सा 21 गोरायुंफोरखौ लानानै सावरायदों। बिटिआर सरकारनि बानजायनायाव बिटिआरनि बेन्दोंआव थानाय भेन्सार फरायसालिमानि गोरायुंफोरखौ लानानै गुवाहाटी खानाफारायाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव गोथौवै सावरायलायदों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव एबसु आरो बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो जर'खायै बाहागो लादों। लोगोसे हालामनि सिङाव थानाय गं 21 भेन्सार फरायसालिमाफोरनि गोरायुंफोराबो बाहागो लादों। एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गोबाव समनिफ्राय भेन्सार फरायसालिमाफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो दाबि बोनायखौ आसाम सरकारा गनायनानै लायो। बेबादिनो थांनाय 6 सेप्तेम्बर खालाराव आसाम सरकारा क'क्राझाराव जानाय केबिनेट जथुमनि गेजेरजों बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बादियै सिगांग्रो गं 10 फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनो थांखि लानाय जायो। बेखौनो लानानै बे हाबाफारियाव गुवारै सावरायनायजों लोगोसे भेन्सार फरायसालिमाफोरनि जेंनाफोरनि सायावबो गुवारै सावरायलायनाय जायो। बिटिआर सोरखारा बिटिआरनि बेन्दोंआव थानाय भेन्सार फरायसालिमानि सा 21 गोरायुंफोरखौ लानानै सावरायदों। बिटिआर सरकारनि बानजायनायाव बिटिआरनि बेन्दोंआव थानाय भेन्सार फरायसालिमानि गोरायुंफोरखौ लानानै गुवाहाटी खानाफारायाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव गोथौवै सावरायलायदों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव एबसु आरो बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो जर'खायै बाहागो लादों। लोगोसे हालामनि सिङाव थानाय गं 21 भेन्सार फरायसालिमाफोरनि गोरायुंफोराबो बाहागो लादों। एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गोबाव समनिफ्राय भेन्सार फरायसालिमाफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो दाबि बोनायखौ आसाम सरकारा गनायनानै लायो। बेबादिनो थांनाय 6 सेप्तेम्बर खालाराव आसाम सरकारा क'क्राझाराव जानाय केबिनेट जथुमनि गेजेरजों बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बादियै सिगांग्रो गं 10 फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनो थांखि लानाय जायो। बेखौनो लानानै बे हाबाफारियाव गुवारै सावरायनायजों लोगोसे भेन्सार फरायसालिमाफोरनि जेंनाफोरनि सायावबो गुवारै सावरायलायनाय जायो।